खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय थ' बेजों लोगोसेनो ब्लग भिडिअजों लोगोसे आङो दिनैहाय नोंथांमोनहाय सैमा अरनाय मानाय जिब जन्तु अरनायनि सोमोन्दै एसे बुंना होनो सानबाय मानोना दासान्दिथ' नङा जेब्लायबो माने जोङो साबधान जाना थानांगौ नालाय थ' सिगां नायग्रोदो अबाव थांनो ओंखारदों नै हिर'नो बिबौआ सालायनोसै आरो एखेबारे मै थाङो खिन्थादो गिनाय आइस आबा ओइ आबा आबा हालो नै बाव नै हालो नै बाव माखासेफोरनि पार्सेल दङ थ' बेखौहाय होनानै लाग्रोनायसै हेलो मिस्टर के हेलो मिस्टर के स्क्रीनशॉट दो तो की है मा ओंख्रि जाखो नों फाग्ला जाबाय थाथौनि ओइ लोगो लोगो आं नोंखौ अनो কত এটা কত আছে লেখা ওই কত আছে এটা दानिया फैदों आङो मोनसे लेपटप नायनो होननानैहाय फैदों HP नि नायदों आङो दायो फसायनाय बादि मोनाखिसै आरो ओंखायनो नायनानैबानो ओरैनो फैफिनथ'बाय आङो उनावहाय कनफार्म खालामनोसै आरो मानोना बेफोरथ' खनसे बायोबा थाब बायबाय थानाय बुस्थु नङा नालाय गथ'नो दा उनावहायबो नांगोन बेखायनो मोजां एसेखौनो नायनानैहाय मोजां क्वालिटि ओमफ्राय एफर्डेबल माने दामफोरखौहाय नायनानै बायनांगौ जायो आरो चस्मा दखानाव फैदों आंना चस्मायानो गाज्रि जाबाय थर' जाजोब्बाय ओंखायनो चस्मा गोदान मोनसे लानांगोनसै उपाय गैया दा बेखौनो एसे मेगन खेब्बाय आरो आङो बे डिजाइनखौनो लानो ना मानो जाबाय फ्रुट्स लानो फैदोंमोन एसे जेबोआनो गैया लांसै दायो फ्रुट्स लाखांनानै एसेनो बहाय खुसेर रस लोंलांनोसै आरो खुसेर रसआ मोजां नालाय देहानि थाखायहाय सुगार माबा माबि गैयाबाथ' बिराद मोजां खुसेर रसआ जायफोरना जन्डिस माबा माबि एसे जालाबाय थायोना बिरादनो मोजां आरो बिलिरुबिन लेभेलखौहाय बियो खम खालामो ओरैबायदि सर' जाखाबाय बियो फैनानै लोंफैयो आबा नों नेदों नेदों नोङो आं बुंदोंमोन ना दिनैहाय एसेनो सैमा अरनाय ओमफ्राय मोख्रा मावजि बेफोरबादि अरनायनि सोमोन्दै एसे बुंगोन होननानैहाय
आं बुङो दिनै गाबोन माने बयबोथ' मोनथिजोबखायो थेवबाबो गामि गोथौनि मानसिफ्रा माखासे मानिया बिरादनो कनफिउसनाव थायो आरोना बेफोरबादि मा होनो हेल्थनि सुबिदाफोरखौहाय लानो नागिरा माखासेफ्रा ओरैनो सैमा अरजाबा माबा अरजाबा ओरैनो केरासिन फुनलाबायनानैहाय थानाय मानाय नै जोंनि बर' समाजाव दाबोनो बेफोरबादिखौ नुनो मोनो थ' बेफोरबादि खालामनो नाङा दिनै गाबोन जुदि सैमा अरोबा जुदि सैमानियावहाय रेबिस भाइरासआ जुदि दङब्ला बा मावजिनि खुगायावहाय जुदि रेबिस भाइरासआ जुदि थायोब्ला अबे मा होनो जुन्थुनि खुगायावहाय बा अबे जुन्थुनि माबायावहाय देहायावहाय रेबिस भाइरासआ हाबनानै दं जों बेखौहाय मोनथियाना बिनि थाखायनो जों जेब्लायबो साबधान जानांगौ आरो जुदि रेबिस भाइरासआ जुदि थायोब्ला रेबिस भेक्सिन जुदि लायाब्ला अले उनावहाय बे रेबिस भाइरासआ मानसिनि देहाखौहाय खथि खालामो आरो बेहा जुदि गासै जायोब्ला रेबिस भाइरासआ होमब्ला बिनि थाखाय जेबो राहा गैया जोबनायाव थैनायसिम थाङो थ' बिनि थाखायनो जों बयबो सांग्रां जानांगौ हस्पिटालफ्रावहाय दिनै गाबोन रेबिस भेक्सिनखौहाय गासैबो सरकारि हस्पिटालफ्रावनो होनाय जाखायो थ' बिनि थाखायनो हस्पिटालफ्राव थांनानैहाय भेक्सिनफोरखौहाय लाहैनो हायो हस्पिटालाव थांनानैहाय रेबिस भेक्सिनखौहाय लाहैनांगौ ओमफ्राय जुदि एसे एनै खायब्रुदोंबाबो लानांगौ खायब्रुदनाय खुदै नांनाय बेफोरबादि जालाबो लानांगौ आरो ओमफ्राय माखासेफोरखौथ' ओरैबादि दिनै गाबोन सैमाफ्रा ख्रा ख्रा बयनिबो न'आवहाय सैमा आरो लामा लान्दाफ्राव जेरावखिया सैमाल'सै थ' बिनि थाखायनो साबधान जानांगौ आरो सैमाफ्रा माखासे सैमाफ्रा ओरैबादि दुस्थु जायो एसे एदावबाथाय बास अख्लाबना होबाय जुदि बेफोरबादि अरख्लाबनाय मानाय जुदि गिदिरनो अरख्लाबना होयोबाथ' इमिडियेटनो इमिउनोग्ल'बुलिन इन्जेक्सन मोनो बेखौबो लानांगौ एज सुन एज पसिबोल लानांगौ आरो थ' बेफोरबादि बिनि थाखायनो माने आंनि बे गोरलै इनफरमेसनखौ आं नोंथांमोननिसिम आङो मोनथिहोबाय बयनिबोसिम गोजोन्थों।